थानो हाया गोसोआ नोंखौ नङाब्ला थानो हाया बिखाया नोंनि अनगायै गोसोखांबाय थायो जेब्लायबो समावनो बायफ्लेजोबनाय बायदि मोनो गोरबोखौनो नोंनि खाब्रां खाब्रां एरा एरा सैया सैया खालामबाय थानायखौ नुयोब्ला खोनायोबा बायफ्रुलांजोबो आंनि मोदैनि बान्दोआ। सना सोलेरा आंनि बबेबा दैबानाजों बुखारजानाय रानस्राव रानथाव बालाबारि अन्थाइबारि बायदि हाराव हाथाव बेसेबांबा गोजानाव बुखारजानानै थाहैनाय बायदि जालांथारो सना नों गैयाब्ला आंनि जिउआ। नों आंनि सुजुनाय बिबारनि मालाखौ आद्रा खालामनानै हांमा दादों नों सना आंनि गोसोखौ। सना नों आंजों अराय लोगोआव थाफाबाय थादे सना जोथोनै दोनगोन आं बिबार फाइलि बायदि बायसि गेब्लेसि आंनि गोरबो इसिङाव। सना जेरावनो साबि बेयावनो थाला जेरावनो थाला बेयावनो साबि बायदि ख्रिब मारिथेना दोनगोन सना आं नोंखौ आंनि गोरबो इसिङाव जेरावबो गलाङै बायदि। नों मानो जेबो एसेबो रायज्लायथारा मानो इसेबां रागागाल' जानानै थाबाय थायो एसे मिनिना। हा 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 सन्देहसो जालायलाङो आं नोंनि बेबायदि बुंनाय खोथाखौ। दे गावहा मानो खालि सन्देहल' खालामो आंखौ। सन्देह जायाबालाय माथो दानि सिख्लाफोरखौहाय फोथायनो गोब्राब मोनथारो आङो। गुबुनजों रुजुनानै नों आंखौ सन्देह खालामबाय दाथा सना आं गुबुन बायदि नङा आं नोंजोंल' अरायबो थाबाय थागोन नोंनि अनगा आंनो रावखौबो नांला आरो रावखौबो लालाबो। नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि सिमां नोंनो मोगथां गासैखौबो आं नोंनि थाखाय खालामनो राजि जोब। औ नंगौ नामा दे जागोन दे नोंनि खोथाखौ आंनो गनायबाय।